जोंनि जितु बाथौ धोरोम जोंहा जे दा माने खोब लुप माने जोंनि बाथौ धर्मआव जे जोंफोर बयबो माने खौसे जाबोदों बेनि थाखाय बे मोनसे खोब माने नोजोर होनो गोनां खोब माने फोथायनो गोनां खोब माने रंजाथावनो गोनां खोब माने गावखौनो माने दुगानाय बायदि मोनदों आरोखि जोंनि बिराद गिदिर मोनसे हालाम बे हालामावनो मैखोम जायगा नैबे बेयाव जोंहा माने बाथौ थानसालि जों लुखांबाय आरो बेनिफ्राय बेयाव बेथिंजाय माने माबा दङ मा होननानै बुङो जोंहा मावखुलि दङ थानाय दङ जायगा दङ बेफोरखौ जों सरकारनिफ्राय मोनदों जोङो माने प्रमद बर'नि दिनावबो होनाय जादों दा नै माने जोंहा माने गणेश कछारिया EM जादों बिथाङाबो होनायनि मोनसे बाथ्राखौ बुंदों जोंनो मथथे बेबायदि जोंफोर आसा खालामदों जे जोंनि बे हालामखौ सानसे समाव खोब मोजां माने खालामगोन आरोखि बे खालामनो हायोब्ला दिनैनि खेला बांसिन द्रोम जै मै जागोन बेखौ आं आसा खालामदों आरो लोगोसे दिनै गोबां माने माबा दंमोन जों जुबिन गार्गखौ जों बेवहाय माने सिम्बलिक हिसाबै लादों खौसेथिनि सिम्बलिक हिसाबै लादों जों बेखेवगिरिफोरखौ जों हारसा मानसिफोरखौनो जों लिंजोबदों फ्राय लिंदों आरो गोबाङानो फैदों बेयाव जुबिन गार्गखौ जोंफोर बेवहाय माने खुलुमनाय हिसाबै जों लाखिदों गोथैसिनि खाथियावनो जोङो लाखिदों गतिके जों सानदों जे जोंनि नैबे मुहुरिपारा हालामनि हारसा बर' गोरिया मोरिया बयबो ज' ऐक्य संहतिनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों जों हयथ' जोंफोरनि बे ओनसोलनि माने हालामफोरखौ जोंफोर मोजाङै खालामनो हागोन बेखौ सानदों। खुंगा 14थि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मा आरो जोंनि खुंगा 10थि महरिपारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा जोंनि बोसोरसालिया जथुम्मा 19 डिसेम्बरनिफ्राय जोंहा स्टार्ट जादों बेयो 21 डिसेम्बराव जोबगोन दा जोङो गिबियावहाय सानदोंमोन जोंनि जा बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्मायाव जोंनि हालामाव थानाय जाखिनि बर' रायजो राजा बिथांमोन एबा बाथौ सिबियारि बिथांमोना जों साननाय बायदि हेफाजाब होगोन ना होआ जों बेखौसो एसे गिनाय मोनदोंमोन नाथाय दा जों नुबाय सरासनस्रायै जोंनि साननाया एसे गोरोन्थि जादों मानो होनना बुङोब्ला गासैबो बे हालामनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा एबा गासैबो जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जोंखौ मदद होफैदों लोब फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों। फुंबिलि समावनो आर'ज थांबाय आरो लोगोसे जोंनिया नै दा आर'ज थांबाय आर'ज थांनानै दिनै जों बयबो जोंनि 29टा सुबानिफ्राय फैनानै जोंनि नैबे मुहुरिपारा हालामखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय बयबो मदद होदों 6 लाख जोङो रांखौ मोननो थाखाय जोङो गामियाव दावबायदोंमोन आरो इतिमध्ये जोंहा सरकारनिफ्राय माबाया जोंहा जोंनि BJPनि जानाखि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङा जोंनो 1 लाख होगोन होननानै बुंखादों आरो लोगोसे गणेश कछारि बिथां EMआ जोंनो 1 नि बारा होगोन होननानै जोंनो बुंदों।